खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाजरिया बरायबाय। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बैफोर सुबुंनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों जाय बिथांमोना सानो जे आङो जिउआव देरहासार जालिया, जाय बिथांमोना सानो इसोरा आंनि खाफालखौ बिदिनो हरखादों, जाय बिथांमोना सानो माहाजोनाल' माहाजोन जाबाय थायो, दुखिया दुखियाखा। आं बैफोर सुबुंनि थाखाय आं दिनै बे भिडिअखौ खालामनाय जादों। लोगो नोंथांमोन मिथिगौ ना, एपिजे आब्दुल कालाम बिथाङा बुंदोंमोन दुखिया न'खराव जोनोम जानाया खुनु गिदिर खोथा नङा, नाथाय नोंथाङा दुखिया न'खराव जोनोम जानानै दुखिया न'खराव थैयोबा हले बे नोंनि पाप जागोन होननानै एपिजे आब्दुल कालाम बिथाङा बुंदोंमोन। आरो बे बाथ्राया थार आरो सैथो, मानोना इसोरा बयनोबो गुन क्वालिटि हरदों, नाथाय नोंथां आरो आंहा बे गुन क्वालिटिखौ सिनायाखै। लोगो नोंथांमोन, दिनै एपिजे आब्दुल कालामाबो सासे हिर' नंखायामोन। बिबो सासे दुखिया न'खराव जोनोम जानायमोन आरो दुखिया न'खराव जोनोम जानानै बियो सासे हिर' जाहैनो हादोंमोन। लोगो नोंथांमोना मिथिगौ ना, दिनै साउथ इन्डियानि सुपारस्टार एबा मेगा सुपारस्टार रजनीकान्त, दिनै नोंथांमोना बयबो सिनायगौ। नोंथांमोना मिथिगौ ना, बियो सिगां मा मावोमोन? बियो सासे बास कन्ट्रेक्टारमोन आरो बियो बासाव थायै थायै थाखा खांग्रा बायग्रामोन। बेबायदि सुबुङा दिनै साउथ इन्डियानि सासे मेगा सुपारस्टार। आरो दिनै जों अमिताभ बच्चन, जायखौ उन्दैनिफ्राय लानानै बोराय बुरैसिम बयबो मिथियो, नोंथांमोना मिथिगौ ना, अमिताभ बच्चनखौ गावनि माथो गिदिरनि थाखाय बेखौ रेडिअ कम्पानिया साख्रिनिफ्राय होखारदोंमोन। आरो दिनै बे मानसिया मा जाखो? सासे इन्डियानि बलिउडनि मेगा सुपारस्टार जाबाय। लोगो नोंथांमोन, दिनै रावबो हिर'निफ्राय हिर' जाया। आं सिगांनो बुंखादों नोंथांमोनखौ, जिर'निफ्रायसो हिर' जायो। बेबायदिनो आं दिनै आरो नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन, दिनै आब्राहाम लिंकन, जाय आब्राहाम लिंकना मोनसे समाव बे गावनि दिमागखौ बियो फाग्ला जानानै लामा लामा बेरायलाबायग्रा जाबायमोन, नाथाय बियो गावनि नाजानायखौ नागारासै। लोगो नोंथांमोन, जायनि थाखाय बियो 16 नाम्बार आमेरिकानि राष्ट्रपति बिथाङा जानो हादोंमोन। बेखौ गियानि राष्ट्रपति होननानै मिथियो। दिनैसिम आमेरिकायाव बेबायदि राष्ट्रपति रावबो जानो हायाखै। लोगो नोंथांमोन, रावबो हिर'निफ्राय हिर' जाया, जिर'निफ्रायसो हिर' जायो। दिनै गोबांथार सुबुङा होनो, आरे माहाजोन जानो थाखाय जोंनाव थाखा थाग्रोनांगोन, थाखा फैबासो मावगोन। आरे थाखाया मा होनो नोंथाङा मिथिगौ ना? आरे नोंथाङा सिगां माव, होमबानिया नोंथांनियाव फैगोन। येस, जोङो जुदि माबा मोनसे मावनोब्ला, आरो गोबां सुबुंफ्रा दिनै होनो, आरे जों माबा मोनसे मावनोब्ला जोङो माबा मोनसे खोमानांगोन। आङो बेखौ बुंनो थाङो नोंथांमोनखौ, नोंथाङा माबा मोनसे मावनोब्ला जेबो खोमानांगौ गोनांथि गैया। नोंथाङा माबा मोनसे मोननो लुबैदोंबा माबा मोनसे नोंथाङा गायनांगोन। नोंथाङा जुदि थाइजौ फिथाइ दा गायगोन अब्लासो नोंथाङा मोनजागोन। नोंथाङा दैज्लाङाव माइ गायगोन होमबासो नोंथाङा मेसेङाव मोनजागोन। बिनि थाखायनो जोङो माबा मोनसे मोननो लुबैदोंबा माबा मोनसे गायग्रोनांगोन। लोगो नोंथांमोन, नोंथाङा जि खामानिनि थाखाय नाजादों बे खामानियाव नोंथाङा अर जोंनांगोन। अरखि बायदि नोंथाङा ब्लाव ब्लाव जोंनांगोन। बै जुनुन, बे एनार्जि नोंथांनियाव थानांगोन। लोगो नोंथांमोन, सानसेखालि एर'प्लेना रकेटनाव सोंदोंमोन, आरे रकेट भाई, नोंथाङा मानो इमान स्पिड खारो? मिथिगौ ना रकेटआ मा जवाब होदों, मा एन्सार होदों? आरे एर'प्लेन भाई, जेब्ला नोंथांनि खिथु उनाव अर जोंगोन अब्लासो नोंथाङा मिथिगोन आं मानो इमान स्पिडाव खारो। येस, बेबायदि नोंथां आरो आंहाबो अर जोंनांगोन। जाय खामानिखौ नोंथाङा नाजादों बै खामानिनि थाखाय जों अर जोंनांगोन। लोगो नोंथांमोन, अब्लासो जोङो साक्सेस जागोन। आरो बे साक्सेसआ बयनिबो खाफालाव दङ। आरो जायफोर खाफाल फोथायग्रा, आरो लोगो नोंथांमोन, बे खाफालाव इसोरा नोंथाङा आरो आंनो जेबो लिरना हराखै। जोङो मावबानो जोङो मोनगोन, नोंथाङा उन्दुनानै थाबानो नोंथाङा सेस जागोन। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, नोंथाङा सानबाय थायोबा साननानैनो थालांबाय थागोन, नाथाय मावग्राया मावनानै देखायलांगोन आरो साक्सेस जालांगोन। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, नोंथाङा जिरायनायनि टाइम गैला, नोंथाङा उन्दुनानै थानायनि सम गैया, नोंथाङा मावनायनि टाइम थायो। जों साक्सेस जानांगोन आरो देरहासार जानांगोन। दिनै नोंथां आरो नोंथांनि बिमा बिफाखौ नोंथाङा जुदि नाम सोङोब्ला नोंथाङा बुंनो हायो। नोंथांनि बिब'नि नाम सोंब्ला नोंथाङा हयथ' बुंनो हायाबो जानो हागौ। आरो बै उननि बिब'खौ सोंबावब्ला नोंथाङा हायाबो जानो हागौ। मानोना बिथांमोना नोंनि थाखाय एबा नोंसिनि थाखाय जेबो बेबायदि खामानि मावनानै गालाङाखै जायनि थाखाय बिसोरखौ सिनायगोन। नाथाय दिनै जों धीरुभाई आम्बानीनि खोथा बुंगोन, नोंथाङा सिनायो। दिनै महात्मा गान्धीनि खोथा बुंगोन, नोंथाङा सिनायो। मानोना बिसोरो बेबायदि खामानि मावनानै गालांदों जायनि थाखाय दिनै बिसोरखौ जोङो सिनायो। लोगो नोंथांमोन, बिनिखायनो नोंथाङा बेबायदि खामानि मावलां जायनि थाखाय नोंथांनि उननि फिरिया नोंथांखौ जेब्लायबो सिनायगोन। लोगो नोंथांमोन, फै जों बयबो बिनिखायनो जों साक्सेस जानि आरो जों देरहासार जानि। आरोबाव आं दिनै बारा गोलाव बुंनो थाखाय लोगो नोंथांमोना जुदि गोदानब्ला, आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, कमेन्ट खालामगोन आरो लाइक खालामनो दाबाव। मानोना नोंथांनि मोनसे लाइकआ जोंनि गोसोखौ थुलुंगानाय होयो।